बे समाव प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ 2.5 बोसोरावनो गोबां गोदान मावथांखि फोसावनानै हाबा मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आइजो गथ'सा सोलोंथाइ गेलेनाय हारिमु समाज आरो ओनसोल जौगानायजों लोगोसेनो गुबुन बिथिङाव जौगानायनि थाखाय गोदान मावथांखि फोसावगासिनो बिटिआर सरकारा। बेबायदिनो नैबे खेबाव बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौ गोजोर खालामनांगौनि थाखाय बिटिआर सरकारा माखासे गोनां मावथांखि फोसावदों। हारिमु गेलेमु लाइमोन आरो गुबुन जौगालु हाबा हुखाफोरनि मावथांखि फोसावदों बिटिआर सरकारा। बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलागां बसुमतारिनि गोसोखांथियाव 5 कोटी रांनि बाजेटजों मिनि स्टेडियाम लुफुंनाय जासिगोन। उदालगुरिनि रौता आरो डिमाकुसि, बाक्सानि कक्लाबारि आरो बरगुली लोगोसेनो क'क्राझारनि चन्द्रपारायाव लुफुंगोन मिनि स्टेडियाम। सुबुंथिनि थान्दै बेनेश्वर ब्रह्मनि मुङाव बिटिआरनि मोनफ्रोमबो बिसिडिसिआव गंफायै बेनेश्वर ब्रह्म बड'लेण्ड नलेज सेन्टार लुफुंनाय जासिगोन। आलायअरन सावथुननि मुंदांखा फावगिरि टिकेन्द्रजित नार्जारिनि मुङाव बड'लेण्डनि गंबा नोगोर आरो सहरफोराव जालाख' मेम'रियेल सिनेमा हल लुफुंसिगोन। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव बिटिआरनि गंफ्रोमबो बियाबाव 1 कोटी रांनि गं 40 जुथुम्मासालि लुफुंनो फोसावदों। एनडिबिनि गिबि मुंख्लं जोहोलाव बि बाम्बरगोरानि मुङाव बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला आरो महकुमानि सिङाव गंफायै लाइमोन मिरु सेन्टार गायसननो फोसावदों। आरो जोलुरनि राजा होननानै मिथिजानाय बिन'द ब्रह्मनि मुङै बाक्सानि मुसलपुर, क'क्राझारनि दतमायाव गंनै गेलेमु सोलोंसालि गायसननो फोसावबाय। लोगोसेनो बिटिआरआव जोबोद थाबैनो गंनै बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रियेल सेन्टारखौ गायसननोबो फोसावबाय बिटिआर सरकारा। गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो सिबि जुवेलार्सआव सना आरो हिरानि समायना रमायना रिगि रिगां जोंख्लाबनाय जुवेलारि आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो सिबि जुवेलार्सआव सना आरो हिरानि समायना रमायना रिगि रिगां जोंख्लाबनाय